फैदो जों नायनाय माबायदि मोनाबिलि आरो माबायदिमोन जोङो बरडेका मालाय फरायसाफोरनि भिउआ राइट जिङाव भिउआ राइट माबा मेडिसिन जायो ना बुंदों माबा जायो बाय नाय जोंनि खेथिया माबायदि सबबो माइ गायसिगोन जाहैदों सोनाब जाबाय आरो सोनाब माने ओंखायनो साना जाबाय माया थिग गैया माया मोजां जायाखै मानो saya pilih kan akhir naik pilih bodoh kan kopi penting juga ya tuh harus pilih kah kenja jadi ini musuh kan aja yang musuh betul apa yang mau kudu kaji nyai bodekan kecil mana buat ada nanti kok nanti mungkin video tangan jadi tantangan tuh nyai video ini jangan deh ini video ngơi này dừng nhà nào vậy đây đây ban nào vào dừng nhà kia đây ban nào vào dừng nhà yếu tháp vậy ơi yếu tháp vậy mà nè yếu tháp vậy rồi bé mình sẽ tan đau buổi hôm nay cơ cái này bột cái này phơi dữ mà nó sẽ khai đi qua xin cái đau bột ai mar cái lộc ha cái chúng ta bột cái này mà nè video tháp vậy exam main kayak ini dengar sob dan ya kita kelam itu yang baik dengan zonggol mana agar bisa nale kalau mari mana ada dah lo yo dah kalau bisa jauh mana hari jauh di mana manda ada mata nih sandung ke yo di kemudian pembahasan nih Mbak je bugla Mbak नै जोंनिया बनानै माबायदि जानानै दोननाय नै बनखौ माबायदि जानानै दोनदो ए बटेकानि भिटा आरो मालाय न' देनां खासिगोन नालाय न'लासि नारेंखलबो दोङो माने बस्ति आरो मोनसे नै हाया बिदि गोजौखाय खाना दोनदाले उनाव बानायसिगोन होननानै ओमफ्राय इयाव खारै दानजोबदो मानसिफोरा जोंनिया इनि खेथिया मारि आंनिया नङा गोजानथार जोंनिया जोङो थाबायना फैदोंना बोथोरखै ओइनो जोंनिया जागाफोरा माबायदि नाय बेयावनोसो दिनै नै दानिया जोंहा बटेका जोंहा हस्टेलाव लांसिगोन आरो
hostelआव लांसिगोन जोंनिया हस्टेल ओइ बदेकान जोंनिया मोखौआ जार्सि माने जोंहा दोङो फैसा दोङो माथाम जार्सि बायदि आरो सबबो ओमफ्राय दा लांसिगोन हस्टेलाव लांसिगोन आरो बिसोरखौ ओमफ्राय हस्टेलाव दोनहैसिगोन दा हराव जानाय लोंनाय सब बिदिनो मोनगोन आरो मानो होनबा गाजरनिफ्राय माबानिफ्राय मोजां बुस्थु होयोना सापट माबा माबि ना एकदम बिन्दास दा थांबाय दोङो जोङो अखा बोथोरना दा गायखौ मानो जाहैगोन दा नाफामदो ना गोरानदो एवनानै लागोन लानानै सेरेबदो जुमायदो जुमाय गोथां गोरानदो एकदम लोंसिगोन आरो लोगो नांनानै बयबो सोरबा बिबाजै बिनानाव बिना बिमानै गामियाव हाबावनो आंनि न'खासे बेखौ फायबा जों दायो लोगो नांना जलायना एखे रुजु रुमु लोंसिगोन आरो एखेबारे लोगो नांनानै लोगो नांबा थास' बिथोरदो नाफामदो ना गोरानदो बेसे समायना जानाया फुख्रि बारिदो फुख्रि बारियो एखेबारे मोजां मोनथारना एखेबारे सारावखालाय गुसु गुसु बे टावार दं माबा दं आंनि फंबाय बियासो फैदो टाउननिफ्राय गारि सलायो एखेबारे जों साबाबो जों मिलायना थायो आरो न'आवसो सेथाम थायो जों दा मोना एखे लोंगोन जागोन मोसागोन दा एखेबारे रुजु रुमु मोसागोन नै बेसे मोजां थास' बोथोरा बैसागो बोथोर नालाय दा अखा हानाय माबा हानाय दा रोजोबसोदो बिराद जाना हामसोदो जोंनि बर'निनो खानाना खायद' दा फोथाराव खोलोम बिजौ मोनगोन बिजौ मोनगोन मानिमुनि मोनगोन गेदेरलाय फिसालाय मानिमुनि मा जानो सोरबा उदै सानाय मोदोम सानाय माबा सानाय बेफोर जाबा खारगोन आरो अरिजिनेल बुस्थु मोजां हार गैया गैया थास'आनो जाबायानो बोथिसे ना गोरान नाफाम थुरिना हमना लांबाय दङ थुरिना गोथांदो जाबादो जाबाय गोरानदो जाबाय एखेबारे मोननो खना थिगासे दङ ओइ गुफुरा दै बे जाबाय हाग्रा मेथा गोरलै फिसा जागिनाय दासो एखेबारे मोजां रोजाबसोदो अखा हानायखाय गाहाय बेसे जानो ओइ हिनजावफोरा फैनानै दोखो खायो लोगो नांनानै दैबाना फैलायबाय दा खांख्राइ मोनलायसिगोन खुसिया खन'नाय मोनसिगोन बोरसि बोनबानो अरसियो खुसियाफोरा खखाब मोनलायो बे अरबाथाय जा नोंथांनि सायाव जाबाय ना आखाया नै मारै कालार जादों बरिया नै नाय जोङो गामि मोनसे बारना फैदो आरो मोखौआ नै नागिर फैबाय आरो जों दा हमबाय आरो बारलायनो हमदो एक्सनखौ होनो हादिया आरो बुस्थुआ भिडिअ फार्स्ट बारबोबायना हमनो हादिया गायनि बिमाखौ लांसिगोन आरो ओइ बिमाया अनेक गोजान ए फिसा आरो जोङो जि गोजान नागिरबाय मोना
मोनफै नै गामि मोनसे बारबाय सोलो नै मोखौनि लेनजे दिनै हमनो मोनदोंलै बहुत बोसोरनि उनाव जा बडेकानि आरो मोखौआ ओइनो बिमाया ओइ आरो नागिरबाय थिगसे खारैबो मोना दा एक्सन मोनसेखौ बिनावबो मोनदियानो दा खारग'लांबाय एक्सना जि बारलायदो बा बेले एक्सन दोनबासो भिडिअ खालामनो हादिया आरो आं भिडिअखौ लायाखैमोन आरो दा ओइनो बिमाखौ लानोसै हर आंनि फिसाखौ होमबा नों बिमाखौ लादो हा आं फिसाखौ लाबाय आरो नै फिसाखौ आं लाबाय आरो आखायाव हमना बुयो बे फिसाया फैगोन फाय लिंहरदो आरो ओइनो इ मासे माने बेलेगनि आरो बिमा गैया बेलेगनि न'खरनि आरो जोंनि न' खाथि मानसि ओमफ्राय दा जोंहानो लोगो जायो नालाय बिसोरथ' बिदा फंबाय जालायो आरो इयो बिनानाव इयो बिब' इफोराव आरो ओमफ्राय दा इनि बिमाखौ लांसिगोन जोङो इनो बिमाया ओइ बाबा देनजारलै नोंसोरो ओइ र' रुको जोंनिया नै टावारा गया सावनोखाय हराव बा खाथ्राखा जोंनिया इनो बेफोरसो खेथि खालामनाय आरो खेथि मावो ना आंनिया न'आ गोजानथार जों मोनहैथ'वाखै आरो लाबायथ' बुलाखौ लादो थ' गोनो खानोसै आरो जायगा नाबाय आं बिमादो खाना लांनोसै ओमफ्राय मासेया बेलेगनि आरो जों थांफागोन आरो इयो बिनानाव इयो बिब' बेनिफ्राय बिमा मा होनो इयो बिनानाव मासेया इयो मानो एसे गोजौ गिदिर माथो एसे बिबो आंनिया सरिलै डाबल सरि एसे बिब' नै बिनानाव इयो ओमफ्राय बिमा आरो बुस्थुआ इयो बिब' माने बेलेगनि आरो न'खरनि जोंहा इयो लोगो जायो देरनायाव जोंहानिया माने गेदेरसिन आरो बडेकानि मोखौ आरो इयो जों दा मोनाबाय सानबो गैला ओमफ्राय फोथारखौ खनसे बेरायनो होनना फैबाय आरो ओइनो दा माबाया मा होनोमोन इखौ नङा दा जोंनिया उखुमब्रिया नै ओइनो उखुमब्रिखौ नुवाखै नामा नै उखुमब्रिया नै जाबाय आरो हर जाबोजोबमोन नालाय मोनाबाय बिदि टावारनि एकदम सिदा ओइनो गुफुर जाबोदों ना मोनाबाय नालाय गुफुर जाबाय आरो जोंथ' मोनाबिलियाव फैसिगोन ना दानिया थांसिगोन जोङो इनो जोंनिया मोखौआ लांसिगोन बडेका आं ओरै ओमफ्राय चलो गरमै मालायनो मोखौखौ बिमाया खाथाबना होबाय आरो दोनदाल दोनखायोमोन नालाय लांनो मोजां जाबाय नालाय खाना होबाय माने मासेखौ हमबाथाय मासेयावनो मोनहैबाय आरो बेखौ हम आरो डाइलगा ओइनो जोंनिया बे मासेया बेलेगनि आरो इसानि फिसाजोआ जोंनिया बेलेगनि आरो फिसाजोखौ दा लांखांनाय इबो थगायबायदों आरो फाय होननानै दा जोंनि मानसिया नालाय जोङो बर'दो बुंबाय आरो दा इयो मा खालामो ओइ फाय थांनो न'आवबा ओइ आगै न'आव थांनो ओइ फैबायदों जोंनो इनो होननायखाय फैबायदों आरो जोंनो थांफासिगोन बेलेगनि आरो न'खरनि जोंनि दादै जानाय माने इसा दहाय गथ' लांनो फैदोंमोन माने लांनो हादिया लोगोजों थालांबाय गोजानखाय लांनो फैदिया गथ'आ माने मोखौखौ लांना दोनहैबाय आरो बे जोंहाखौ बुंबाय दहाय बडेकाखौ ओइ मोखौआ गोजान थांबायलै होननानै बे बडेकानो दे मोनबा लांना फैबासिगोन रम आरो दा जोंहाखौ नुबाथाय फैयो आरो नै आंनि फिथोबखौ फैबायदों आरो नै मालायनि इयो जोंहा नायनो ओमफ्राय आगोलाव मानै दोनना फैबाय दं जोङो थाबाय दा न' मोनसिगोन आरो जोंहा बाजैया आग बारायनो फैदो बडेकानि बाजैया ओइनो नुवाखै आरो फिसा नुदो आरो दा चलो इयावल' गियोथ' गोदान मानसि नालाय आंखौथ' गिखागोनानो आंथ' मोखौबो लांनो फैया नालाय फोथाराव मालाय बडेका सिनायो आरो थांबाय दं माथाम जालांबाय आरो
मासेया मालायनिसो दै बे खारनाया मासे मालाय दोनदोल खाना लाखादो फटेगा निजेनिखौ बिमानो थाबायखायो मालाय बेलेगनि नालाय जोंनिया बाजैयाथ' थास' फाननायखौ लादोलै नै आं मासे लादो फटेगाबो लादो थांबाय जोंनिया थांसिगोन आरो एकदम बिदासनिया नै फट' खाना लाखादो हिनजावा खाना लाखादोलै फटेगा मासे लाखादो थांबाय जोंनिया न'आव मोनसिगोन बाजैयाथ' थास' खानो फैयाखैमोन अबायसो मोखौ लांफैदोंमोन आरो थास'खौ लाबाय आरो इयो ओइनिया बेलेगखै थांबाय आरो दै थानायखाय दै दोङो ओइ फटेगाय मोखौ इनो जोंनिया मोखौआ देनजारलै जोंनिया फिसाजो इनियाबो फिसाजो नङा इयो बिब' इयो बिनानाव एखे सोलो मालायनिसोलै इयो हिनजावखाया जोंहानि बागाना मा बागान इयो जोंहानि जाम बागानलै इयो चलो बे जोंहानि जाम बागान आरो मानो होनबा जोंहा जामानो 1 साखा न'खरनि नेचारेल आरि फाथारनि गायनाय आरो जोंहा फख्रि फारफोरावबो सौदों जोङो जोंहाय गाय थांबाय आरो ओइनो उखुमैयानो गेदेर जाबाय ओमफ्राय उखुमैयानो जोंनि ओमफ्राय बेयो जोंहानि लेट्रिना गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो मा गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट ओइनो जोंहा अमानिबो फार्म ओइनो बेयो अमानि आरो ओइयो अमानि न' जोंनिया दाबो मेटखा बिबार दंलै इनो आंनिया न'आ इनो बरदेकाना ओइनो जोंनिया लास्ट दिनै इयावनो दोनबाय बेनिफ्राय नोंसिनि केन्टिंआ लासिलांबाय ओइ चल नै जोंनिया केन्टिंआ इनो नै आंनि न'आव केन्टिं आरो जोंनिया इनो आंनि न'आवसो केन्टिं आंनि न'आव इयो आरो केन्टिंनि आंनिया न'आवसो नै केन्टिंआ इसिनिया इनो मोखौनि माबाया मेन न'आ आंनिया केन्टिं आरो लांदां नालाय खासिगोन गाबोन मिस्थि फैगोन आरो इनिफ्राय बानायसिगोन दे दिनै इयावनो दोनबाय